हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। अरुणोदय आसुनि रां मोनगिरि साफ्रोम आइजो बिथांमोननि थाखाय रायजो सरकारा फोसावनानै होबाय मोनसे गिदिर खौरां। रायजोनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा फोसावनानै होबाय बे गिदिर खौरांखौ। बे गिदिर खौराङानो जाबाय अक्ट'बर दाननिफ्राय साफ्रोम अरुणोदय आसुनि रां मोनगिरि बिथांमोना 1000 रांहै मोननो हासिगोन होननानै फोरमायबाय। आरो नोंथांमोना मिथिखागौ अरुणोदय आसुनि रांखौ मोनफ्रोम दाननि 10 खालार खालि होनाय जायो। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो खौरांखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। नोंथांमोना मिथिगौ अरुणोदय आसुनि रांखौ मोनफ्रोम दाननि 10 खालार खालि रायजो सरकारथिंजायनिफ्राय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानै हरनाय जायो आरो बे रांखौ 830 रांहै सोनानै हरनाय जायो। नाथाय रायजो सरकारथिंजायनिफ्राय ओंखारनानै फैनाय अक्ट'बर दाननि जोबोरै गोजोनथाव खौराङा जाबाय बे अक्ट'बर दानाव 830 रांनि सोलायै होनाय जागोन 1000 रां। खोथाखौ रोखा फोरमायनानै होबाय रायजोनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग। आसामनि 2021 आरो 22 बोसोरनि बाजेट बायदियै बे रांखौ अक्ट'बर दाननिफ्राय गिबि 1000 रांहै होजेननाय जागोन होननानै फोरमायदों। बे खोथाखौ रायजोनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों रायजोनि गेजेराव खोथाखौ रोखा खालामनानैबो होदों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे जाबाय आसामनि रायजोआरि मन्थ्रि थामहिनबा रांखान्थियारि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथांनि टुइटार एकाउन्ट। बेवहाय बिथाङा फोरमायदों गासै आसामाव 18.59 लाख अरुणोदय आसुनि रां मोनगिरिफोर दङ आरो बेनिनो बे अक्ट'बर दाननि 1000 रांहै सोनानै होनायनि थाखाय बेवहाय गासै खरसा जादों 185.98 कौटि रां खरसा जादों होननानै फोरमायदों। आरो नोंथांमोननि जे अरुणोदय आसुनि अक्ट'बर दाननि रां बेखौ 1000 रांहै थांनाय 10 अक्ट'बर खालाराव नोंथांमोननो थामहिनबा मैयानि सानाव बेखौ सोनानै होनाय जाबाय होननानैबो फोरमायदों। बिदिब्ला दानिया नोंथांमोना फोरमायदो जे सोर बेनि रांखौ 1000 रां थामहिनबा अक्ट'बर दाननि 1000 रांखौ मोननो हादों आरो सोर बेनि 1000 रांखौ मोननो हायाखै। बबे जिल्लानिफ्राय बे 1000 रांखौ मोननो हादों आरो बबे जिल्लानिफ्राय बे 1000 रांखौ मोननो हायाखै। सोरबाफोर जुदि 830 रां थामहिनबा 830 थाखा रांखौनो दाबो मोनबाय थादोंब्ला नोंथांमोना गाहायनि कमेन्ट सेक्सनाव दङ। नोंथांमोना बेनि गेजेरजों गासै खोथाखौ फोरमायहरनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननि सेराव नेनानै थाबाय। आरो माखासे सुबुङा बेवहाय कमेन्ट खालामदोंमोन जे सोरबा बबेबा दाननि रांखौ मोननो हायाखै। बिदिब्ला बेनि थाखाय माखासे जेंना जानानैबो थानो हागौ। नोंथांमोननो बेनि थाखाय गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेनि बागै गासै खोथाखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।